हेलौ लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे माबा जिनिस देखायनो नागिरदों आङो, नायनोसै आरो दा नुगोन ना नुवा। ओमफ्राय जोंना जोंनि गामियाव दाख्लैबो मैदेर मानै फैदों, ओमफ्राय दाबो मैसो थेङा, दाख्लैबो मोख्रा फैदों लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो लारि लारि फैगासिनो आरोना, फैबाय थायो सम सम, मैदेराबो फैयो नालाय। ओमफ्राय आङो देखायनो हाया नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो खोन्थानो सानबाय थायो। ओमफ्राय दिनैखौबो दिनैनिखौ नैबे जोंनि न' खाथियावनो फैदोंमोन आरो, ओमफ्राय जोंनि बारियावनो हाबनानै थाबाय मैसो थेङा। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खोन्थालांनि दे, नुगोन ना नुवा नायनोसै आरो ना, नोंथांमोननो आं देखायनो नाजानोसै आरो। दा एकदम गामिनि मानसिफोर दंफैजोबो जोंनि ओरै खलसिलियाव आरो, नायनोसै लोगोफोर, देखायनो हायोबा देखायनोसै दे। मामि दा थांलाबाय। नुदोंना मानसिफोर? आं गिनानै थाङासै लोगोफोर। ओरैबो दंमोन, खाथियावनो थांनो हाला गिनानै। नै बेयावनो फैदोंमोन बिसोर थानायाव, जोंनि खाथियाव फैथारदोंमोन आरो। जा मानसिफोर जेव जेव जाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय फरेस्टारफोरबो फैबाय आरो, दंफैसै आरो बिसोरो। ओमफ्राय दा बारियाव दंहैजोबो बिसोरो, सारमोनहा गासिबो आरो, बुरजा फैथारदों बिसोरबो, गारि गंनै फैदों आरो। ओमफ्राय दा बेखौ लांनो होननानै आरो गारि गंसे टाटा मबाइल फैबावदों आरो। ओमफ्राय नैबे जोंनि न' खाथियावनो, नोंथांमोनाथ' मिथिखागौ, नै बारियाव आरो, नैबे ओरै साइडनिया लेफ्ट साइडनिया जोंनि न' जाहैबाय। ओमफ्राय बेयावनो बारियावनो दंगासिनो लोगोफोर। आं देखायनो दे र', नायदो नोंथांमोनहा, नोंथांमोना आं देखायथारनोसै। नै नायगासिनो जोंहा लोगोफोर। औ नोगोद खराखा आरो नोगोर गिदिरखाना, ओंखाम जानाय लोंनाय साहा पानि गैला जोंना दिनै लोगोफोर। फुंसे सिखारनायनिफ्रायनो मोखांबो सुवाखैमोन, दा मोखां सुनानै आरिनानै दुगैस्रां लोबस्रां नै दा ओंखाम जाननो बहायदों आङो। ओमफ्राय नै दा रेसानो गैया आरोना, नायनोबो लुगैयो। बे जोंनि बारिजोंनो थांलाय फैलाय, नैबेजोंनो थांलाय फैलाय हाबाब। ओमफ्राय फरेस्टारफोर फैबाय आरो सारमोनहा, मानसिफोर। बिफांसो गाखोबाय हनै। सारमोनहा नै फरेस्टनि मानसिफोरबो दं, फरेस्ट सारमोन, फरेस्टार सार। बेजोंल' बारो, जेरैबो खारा। मोनसे जायगा माबाबाय। रागा जोंबाय अनाखाना, दहायबो नेरखांबायथ'। बेखौ बिहुस खालामाबा मोनाथ'। माने बेखौ मोनसे जायगायाव दलरसो थाहोनांगौ, बिदि होबाय थानो नांथ'लामोन। नायदो नै फैगौ, गाखोनोसै नै, नाय नै गाखोबाय। सारमोनहा नै दंफैजोबो जोंनाव, खस्थ' खालामगासिनो बिसोरबो, मारैबा हमनो हागोन, मारै हमनो मोनगोन दे, खस्थ'खा। हासबेन्डआ नै हायालै बे जिनिसखौ। बे माबानि बेहुसनि होनांगोन बेखौ। गारियालाय मालाय लेंहरबानो फैगोन। लोखि फैदोंलै, लोखि फैदों। लखिया हिसे खि जालिया नै थाखोमाबावबाय बिजावजालि। ओंखारनायलाय ओरैसो थाबायबावबाय नै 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 हनै नुबाय दा। आयौ आयौ आय दाय दाय नुबाय दा हनै बै गोसोमसोमा हनै हनै थाबायबाय हनै हनै नुबाय दा। नोगोद गोलावखा होजाबाय मोनसेथिं आरो साब्रैल'खादा। लोगोफोर माने सारमोन दङ ना बैयाव फरेस्टार सारमोनहा, ओमफ्राय बिसोरनो आं साहा हैनो नागिरदों आरो। ओंखाम उखैबाय जानो हागौ सारमोनहा। ओमफ्राय नै बिस्कुट एसे लाबाय आङो, हैनोसै दा। साब्रै दङ जोंनाव, ओमफ्राय बै जोंनि न' खाथियाव माखासे दं आरो बै न' मोनसेयाव माखासे दं आरो। बिसोरो आलदा आलदा बेखौ हमनांगौ नालाय मैसोखौ, ओंखायनो लेंनानै दंजोबो। ओमफ्राय जोंनि खनसेनियावनो दं नालाय आं हैनोसै। लोगोफोर खेबबाय थाला खोन्थाबाय थाला। खेब जायो। बै माबाया लायदो सियारा। ओमफ्राय लोगोफोर दा बे सारमोना गासिबो थांजोब्बाय आरो गामिनि मानसिफ्राबो थांजोब्बाय। ओमफ्राय दा एसे मा होनोमोनलाय ओंखाम ओंख्रि जानानै लांखाजोब्बाय जोङो। थांबाय नालाय थांबाय, मोजां मोनबायमोन। ओमफ्राय दा हनै मोनाखैनो बिसोरबो सारमोनहा, ओरैसो फैफिनगासिनोनो मैसोआनो। अबेबा रबार बागानाव दंफैयो नामा बै जोंनि खाथियावनो। ओमफ्राय दा फैनोबो हाफिनगौ आरो बियो जोंनि बारियाव। ओमफ्राय गिनोसो ओंखारबाय जोङो जानो। ओमफ्रायथ' खेबबाय थानानै खोन्थाबाय थानो हाला नोंथांमोननि सिगाङाव। ओमफ्राय जा क्लिपफोर आं खेबनानै दोनदों बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो। मोनो ना मोना जा उसुखुथु जानानै दङ ओरैजायनि गामिफ्रा आरो। बयबो साबधानै थानाया मोजां। नोंथांमोनहाबो गामिनि खाथि खालानि जायफोर आंनि ब्लग भिडिअफोरखौ नायदों बेयो एसे साबधान था। गथ' उन्दैफोरखौ लामा सामा बेबायदि दा हगारलाबाय हारसिं हाला। ओमफ्राय दा बे थाबायगासिनो नालाय गिनांगौबो जानानै फैयो। ओमफ्राय जोंथिंजायबोथ' सासे आघात खालामलांबायना सावथाल सासे, बेखौ एकदम खाफालावनो सौनाय जाबाय। ओमफ्राय सावथालनि माबाया खाफालानो एकदम जिबाय आरो। लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअआव नुखादोंना, बिराद गोसो गाज्रि मोनलायलायबाय जोङो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो साबधानै थादो, गावबागाव न'फ्राव थाबानो जाबाय। मोनथिखागोन उनावबाबो एसेब्लाबो खोनाखागोन ना नोंथांमोनहाबो खाथि खालानि जायफोर बिथांमोन आंनि ब्लगखौ नायदों। आरोथ' एसे मोनथिखाजोब्बाय बयबो मैसो फैदों मैसो फैदों होननानै खोनाजोबखाबाय बयबो। ओमफ्राय थांफिननायखौथ' खोनाखागोन, एसे दा साबधानै थादो, बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय थाबाय आरो। दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। होमबालाय बाय बाय दे, लाभ इउ अल बयनिसिमबो दोनथ'नोसै।